दानि जुगाव न'निफ्राय ओंखाराब्लानो थाइसेबो रां थाखा खामायनो हाया। गामियाव थानानैथ' बेसेबां खामायनो नङा होमब्ला? एसेबां फैसा खामायनो हाया गामियाव थानानै माने न'आव थानानै। माबा माबि बिजनेस खालामोब्ला एसे एनै खामायनो हायो, नाथाय इसेबां नांगौ बायदिखौ खामायनो हाया। बेनिखायनो न'निफ्राय ओंखारथारनो गोनां जायो। हमना लाबाय नों गुवाहाटिफोरावनो जा, सेंग्रा बैसोआव नों टेनसन गैया, गुवाहाटियाव मावनो हायो आरामसे फैसा माबानानै नों मिलायनो हायो। जुदि लन सन गैयाबा दाहार सार गैयाबा आरामसे गुवाहाटियावनो मावनानै नोङो न'खर सालायनो हायो। आरामसे दै बाहाय एक्सपिरियेन्स जानांगोन, बाहाय सालु जानांगोन मानसिया, बाहाय नों मोजां एक्सपिरियेन्स दङ होननानै खामानि नागिरनांगोन। नङाब्ला जानला मोनला ओरैनो खामानिफोराव मावना लायोबा गोबां खम सेलारि मोनगोन। खिन्थु बाहेरायाव थांनो हायोब्ला एसे बारा मोनगोन नों। सिकिउरिटियानो जा मायानो जा जिखुनु खामानियावनो नोङो बाहाय बारा मोनो। लेबारानो जा मायानो जा बाहाय बारा मोनो बाहेरायाव थाङोब्ला। नाथाय बाहेरायाव बेसेबां थांनो नङा होमब्ला? गोबां गोजानबो जायो आरो सानफ्रोमबो थानो गोनां जायो नालाय, खामानि थायो गोबां। ओमफ्राय थांनानै माने थांबाबो थांस' हाया, फैबाबो फैस' हाया, बेफोरबायदि जायो। बिराद गोजान नालाय आरो एसे बाहाय माबाबो जायो, बाहेरनि बुस्थु नालाय। बाहेरायाव जों मा जेबो रिक्स गैया माने, माबा गैया माने, गावखौ सेफटि होननाय बायदि मोनदाङा माने। अब्लाबो मोनदाङो गावसोरनि जोंनि सुबुंनि मानसिफोर थायोबा, आसामनि मानसिफोर थायोबा एसे बाहाय सेफटि मोनदाङो। नाथाय अब्लाबो एसे खम जायो। बेनिखायनो हायोब्ला गुवाहाटिफोराव मावनो हायो। धार सार लन सन गैयाब्ला आरामसे गुवाहाटियावनो खामायनो हागोन फैसाखौ। आरो फेसबुक बा इउटुबफोरनिफ्राय एसे एनै एक्सट्रा इनकाम जायोब्ला टेनसन गैया। एक्सट्रा इनकाम थायोबा टेनसन गैया माने। जिखुनुआनो जा दै, जिखुनु बिजनेस, न'आव नों माबा मोनसे बिजनेस खालामो, न'खरनि मानसिफ्रा खालामो, बा नोंनि हिन्जावानो जा मायानो जा बिसोर खालामो, ओमफ्राय नोंथाङाबो गुवाहाटियाव खामानि मावो, अब्ला नोंथाङा आरामसे न'खर सालायनो हायो, टेनसन गैया। नोंथाङा बेखौ मारै मिथिगोन होनना बुङोब्ला, आङो मोनबोजोबखाबाय माने एक्सपिरियेन्स। गुवाहाटियावबो मावबाय, बाहेरायावबो मावबाय नालाय, बेनिखाय एक्सपिरियेन्स मोननायखाय आं नोंथांमोननो एसे फोरमायदों फेसबुकआव। बेफोर बाथ्राखौ रावबो फोरमाया, बेनिखायनो आं एसे फोरमायदों आरो दै। आं सब रियेलिटिखौ बुंजोबगोन नैबे फेसबुकनि गेजेरजों, आंनि आइडिनि गेजेरजों।